जाबाय एक नम्बर रेकर्ड एकदम सेक्रेटारिखौ लाग्रोबाय एक नम्बर जाबाय एक नम्बर जाबाय ना ओमफ्राय बोरैबा लानाय जायाबा बोरैबा बिराद मोजां लानांगौ नङाबा आदै नै हिस्ट्रि रेकर्ड जोनोमाव रेकर्ड थाबायब्रा दे मोखां नायब्रा थैजासे रेकर्ड थाबाय बियो भिडिअसो नालाय माबा इउटुबसो नालाय ओहो दानजाया इउटुबा बिबुंथि लाखिलांदोब्रा मानि थाखाय बिदि जादों औ मानि खामान नङा खेबगोन ज'बो खेबगोन दाहाय नाराबारि लोक्षि फुजानि थाखाय औ नाराबारि थिलिखौ साफा खालामदों औ दिनै बे जादों मोनसे जोंनि जोबोद शुभ मुहूर्त इन्टिग्रेसन जोंनि लक्षि फुजानि थाखाय जयैनो बयबो जों खौसेयै गारजा साफा खालामदों आयं नोंनि नामा मा नाममोनलाय आयं जोंखोल औ जों बावना दंथार जोंखोलखौ आयं आस्सा लोगोसे नै थैनानै थांबा मानसिनि महर मुस्रिखौ नागिरबायो मानसिफ्रा गथिखे रेकर्ड खनसे दोनखानोसै दे पारमानेन्ट दे मोखां दा मोजां नोजोर बयबो स्रा स्रा नुथारनाय दे नैबे बिजेपिनि भाइस नैलै माबा बिजेपिनि भाइस प्रेसिडेन्ट बावसो गिथाव बाथाव सन्जिब ब्रह्म होमबालाय खामानि मावफैदों दे गावबुरा जोंनि एक नम्बर बास आच्छा मन' दे मोखांखौ मोजां नुहोदो दे मोजांनो रेकर्ड दोननांगौ इउटुबाव खौसेथि बेनो जाबाय गामिनि खौसेथि जयैनो लक्षि फुजाबो जाहैबाय आरो खौसे अनलायनायबो जाहैबाय बयबो दे मोखां नङाबाथ' सिनाय हायाना मानसिखौ दे जगदीश दे मोजां नोंहा इउटुबाव रेकर्ड थाबाय दिनैनिफ्राय नै जोंनि ब्रह्मा बिष्णु महेस्वर मन्दिर बे जोंनि लोक्षि फुजानि नैबे गणेशनि थाखाय नैबे जोंहा गणेशनि थाखाय नैबे जोंहा नैबे दंबायो गणेश बाबाबो दंबायो नैबेवहाय नैबे मेन मन्दिर मोनसे नैबे जोंनि सिजौ बोराइ बाथौ बास जाजोब्बा दे रेकर्ड माने भिडिअबो लोगोसे इउटुबबो आरो रेकर्डबो सेंग्राफ्रानो सम दंबायो दे बिथु नैबे जादों बाब लेक्सारार जाबायलै हायार सेकेन्डारिनि गिथौ बाथौ बिथु दे आदै नंगौ थैनायनि सिगां रेकर्ड नांगौ नागिरबाय फटक नायनो बलराम फंबाय दे अननानै दे बास गौ थेंक इउ इन्टिग्रेसन बिटिसिआव वार्कार बावबोनो बेवहाय रायजोआव खौसेथि होनो फैदों हाय होननांगौ होमबासो एटेन्डेन्स जायो बहाय हाय होनबाथाय एटेन्डेन्स जाबायबो हाय होनदो मथ' दे हाय होनद' दैथुन नि बदल आच्छा जाबाय आया हाय होनदों हायाखै आब'आलाय ए होनदो आब' हाय होनदो होनबालाय आया हाजिरा आं दं होननाय जायो प्रेजेन्ट सार होननाय जायो आया हाय होनदो होनखांबाय प्रेजेन्ट सार होननाय जायोब्रा बिदि होनबा हाय होनबा दे बबेनिफ्राय ओंखारबोनाय होनबा बे हाय सोदोबा नङा होमबा बबेनिफ्राय ओंखारबोनाय बे रावनिबो जाथि भाषा नङालै बे हाया सोदेरफानायसोगोन गुमैसना आये गुमैसना थमब्ले दिनै नुदों दे हाब न'खरनिखौ दोननांगौलै हाब बिराद सुवानजों समायसारदों बिरादनो हाब नों गैयाबा खालि मोनखोमायो आं सिरि माने गोरलै फैबाय दे हाय होन दे हाय होन आया होना हाय गोरलै बाहाय मानसिफ्रा खुगाजों थगायोना बयबो दानिया डाइरेक्ट अनलाइन सोर थगाय हायो नायनोसै दानिया
अमर अमर एबार मा खालामनांगौ स्टेपआ नैबाय दसे दोनथ'बाय फरेन फैबाय हा येनद' फरेन जाबाय हा नोंहा एटेन्डेन्सआव हाबबाय भाग्य मोजां दे एसे लेटबानो हाबलामोन दा बोरै जोख्लोबहरो बहायनो